दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबखग्रा जोंनि बर' हारिनि आरो गरिब गुन्द्राखौ हा हु सेख'जोबनानै बियो लुवार बायदि थैसोबखगोन बियो बेखौ लुवार होननानै Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि उनाव नोंथांमोन बयबो मोजां दं। दिनै आङो मोनसे जायगायाव थांदोंमोन गावबागाव खामानि ओमफ्राय ओरैबायदि खोथा सावरायनाय इउपिपिएलनिजों इउपिपिएलनि बुलायलायदों आरो निउस लाइभ लाबोलायदों बिनिल' खोथा सावरायनाय आं खोनाबोदों। बेनिफ्राय आङो बे भिडिअखौ लाबोनो ससियेल मिडियायाव आङो नायफैबायबो नुबायबो ओमफ्राय आं दा होसिगोन आरो ओमफ्राय भाइराल जानाय बिसिसि चेयारमेननि दा बेफोर गासै खोथाफोरखौ आङो नैबे भिडिअआव नोंथांमोनजों सावरायगोन भिडिअ फुटेजखौबो होफालांगोन। बेखौ मा होननांगौ दिस इज भेरि आनफर्चुनेट फर इउपिपिएल सापर्टार्स। I am not able to say something drawbacks about the UPPL government, but it is clearly indicated by someone about the drawbacks of some UPPL leaders or UPPL government. बेनो दा नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय भिडिअ फुटेजखौहाय बेयो जाहैबाय बिपिएफनि मिटिङाव बिपिएफनि सोद्रोमा वमेन सोद्रोमा बिथांमोना बुंनाय आरो बेखौ नायग्रानै लाफैदो। इउपिपिएल सरकाराथ' सरकार नङा मारैहाय सरकार नङा होननानै बुंखो आं लाजिनायसो मोनो प्रमद बर'नि खौरां बुङोब्ला आं लाजिनायसो मोनो साननो बिदि प्रमद बर' सारनि जुदि खोथाखौ जुदि भाबियोब्ला लाजिथाव बाथ्रा बियो आबसु आन्दलन खालामबोनानै बेसेबां सिगाङाव आसाम डिभाइड 50-50 होननानै बुंदोंमोन दायो बुंनो थाङोब्ला बियो सिगां बेसेबां बर' हारिनि थाखाय गोदोर खौरां बुंदोंमोन आरो मानि कारनाव जोंनि बिपिएफनिफ्राय थांदोंमोन थारमाने परिबर्तन जागोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुपनो बिसोरो 75,000 होगोन होननानै बिसोरखौ लुप होनानै लांदोंमोन न'खर बिसोरनो साख्रि होगोन होनदोंमोन इनिखाय थारमाने बेबायदि बुरखायनानै लांदोंमोन आरो दा गासै न'खरावबो साख्रि होयोब्ला माहाथो साख्रि गैया दिनैसिम आरो 75,000 जितु सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होनदोंमोन माहाथो जोंनि आमजुलियाव थांनानै कुन्दुरबिलाव एग्रिकालसारनिहाय फैसा बेबायदि माहे हप्ता इदि फैसा हाबगोन होननानै माहे फैसा हाबगोन होननानै जितु डकुमेन्टस लानानै बिसोरो 50 थाखा फैसा कालेक्ट खालामनानै बिसोरो इदि थगायनानै लानानै फैदों होनबा बिसोरो कमियो जोंनि गामियावनो जोंनि एरियायाव 1000नि बारा बेबायदि मानसिफोरा डकुमेन्टस होनानै 50 थाखा फैसा होनानै बेबायदि जइन खालामदोंमोन खिन्थु दिनैसिम गैया होनबा मानि कारनाव जोंलाय फोथायनो जाय मानसिफोरा आइडि दङ न' मोनदों बे न'खौबो बिसोरो मा खालामदों जितु इटा होनांगौ बे इटाखौ होआखै बिसोरो डुप्लिकेट इटा जितु आथाया 2-3 बोसोरनि गेजेरावनो आथाया गुगागोन खनसे सौबानो बे इटाया लांगाब गुगादों इन्जुरफोरा गुगायदों जिबायदि सिगांनिया प्लास्टार दंमोन दायो प्लास्टारबो गैया ओरैबायदि अबस्था दायो दुखे दरिद्रनिफ्राय थैसोबदों लुवार होननानै नामा खान्दाय होननानै जितु सिलौरा नामा खान्दाय बेखौ बुंजागोन बे प्रमद बर' सारखौ आं दिनै बुंदों दाथिनानै दिनै बेयाव थैसोबखग्रा जोंनि बर' हारिनि आरो दायो इलेक्सन फैनायनि सिगाङावनो जुदि एफेक्सन खालामदोंबा आरो इलेक्सन बायखांब्ला आरो बेयाव माबायदि खालामगोन जोंनि गरिब गुन्द्राखौ हा हु सेख'जोबनानै बियो लुवार बायदि थैसोबखगोन बियो बेखौ लुवार होननानै नोंथांमोना आरो खोनानो मोनबाय आरो बुजिबाय थैसोबग्रा जाय हाग्रामा बिथांखौ रन्जित बसुमतारी सार EM सारा बुंदोंमोन बिनि फिननायखौ इउपिपिएलनि सायाव गाग्लोबनानै इउपिपिएलनि आफादगिरि दानि CM अफ बिटिआर श्रीजुत प्रमद बर' सारखौ थैसोबग्रा होनफिनबाय बिपिएफनि सोद्रोमा दैदेनगिरि बिथांमोनाबो दा थैसोबै बेफोरखौ बारहोदो पाब्लिकनिफ्राय गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनिफ्राय पाब्लिकनिफ्राय सुसिनानै जानाय सोबख'नानै जानाय थाखा थाइसे थाइनै बुथुमनानै जानायखौ थैसोबग्रा आरो हारिनि थाखाय आलादा आख' फाख' खहा जानाय खामानि मावग्राखौ थैसोबग्राजों रुजुयो। दा बे थैसोबग्रा नंग्रा नङा सुसिदोंना सुसियाखै पाब्लिकफोरखौ थाइसे थाइनै बख'नानै जादोंना जायाखै बिनि
बिजिरनायखौ आङो रायजो राजाफोरनि सायावनो हगारहरबाय। मानो होनबा नोंथांमोनानो गासिखौबो बिजिरनानै नायनो हानाय गोहो दंखायो, मिथिखागौ। যোৱা 3 বছৰত ইউপিপিএল গভর্নমেন্টে কি কাম কৰিছে কৰা নাই আৰু পাব্লিকৰ স্বাৰ্থৰ কাৰণে কি কাম কৰিছে আৰু পাব্লিকৰ লছৰ কাৰণে কি কাম কৰিছে কৰা নাই, সেইটো কথাইখিনি আপোনালোকে নিশ্চয় গম পাইছে। যিহেতু 17 বছৰত বিপিএফ গভর্নমেন্টে আগত কাম কৰা নাই, সেইটো 3 বছৰত ইউপিপিএল গভর্নমেন্টে কৰিছে। উন্নতিৰ ক্ষেত্ৰত নহয়, লছৰ ক্ষেত্ৰত। दा नोंथांमोना मिथिनो मोनबाय जे बाथ्राया बेसेबां सैथो। थारैनो बिथां प्रमद बर' सारा पाब्लिकफोरखौ, रायजो राजाफोरखौ सुसिनानै थाइसे थाइनै बख'नानै फैसा लामारदों नामा, जामारदों नामा, सिगाङाव सोबख'नानै जादों नामा, बेखौ नोंथांमोना कमेन्ट हरनो हागोन। लोगोसे बिथाङा बुंनाय बाथ्रा, आङो एमपि एमएलए जानो बिटिसिनि गादिखौ सिख'नो थाखाय सोमावसाराखै होननाया ससियेल मिडियायाव दं। आं दाबो बेखौ दामनानै होनो हायो। बेफोर बे थांबाय दे मोनसे दोहौआव। आरो बेनि अनगायै 1 ভোট 1 जब जेला इलेक्शन टाइम, जेला বিটিসি নিৰ্বাচনত সময়ত এটা প্ৰতিশ্ৰুতি ইউপিপিএল পাৰ্টিয়ে দিছিলে গভৰ্নমেন্ট গঠন কৰাৰ আগত, 1 ভোট 1 जब। बोरो बियो? What is this? बेफोर बोरो? दा बेबो मोनसे राजखान्थियारि राव हिसाबै नोंथांमोना बेखौबो साननानै लादो, लेट इट गो, बेखौ थांनो होदो। दा फैदो नैबे मोनसे खोथायाव जे बिथाङा बिटिसिनि सिएमबो जाखांबाय, सरकारबो जाबाय, बिथांमोनानो पावारावबो दङ। बैफोर 1 भोट 1 जब बेफोरखौ बार होदो, बै आं गादि लाया माबा लाया होननायफोरखौ बार होनानै दा बिथाङा सरकार सालायगासिनो दं, पावाराव दं। नैबे सोलाय सोल' जानाय, माखौबा समस्ति दाफामनाय, सोलाय सोल' एससिनिफ्राय जेनेरेलाव थांनाय आरो माखासे समस्तिनि मानसिफोरखौ बुखाव बोफ्ले होनाय आरो नैबे डिस्ट्रिक्ट थांनाय, बायदिसिना कट थांनाय, थाखानाय डिस्ट्रिक्टनि गामिफोरखौहाय गुबुन डिस्ट्रिक्टआव लांनाय आरो गोबां बेले बेजे थासारि, सान्थि गैयै असान्थि माखासे परिबेस हाल्ला सिल्ला जानांबाय थानाय, उखैहाब सोमावसारनाय गावनिनो रायजोआवनो पाब्लिकफ्रानो। दा बेफोरबादि माखासेफोरखौ गासैखौबो नायनानैहाय बिजिरनानै दा नोंथां थानायाव, पावार थानायाव मानो बिदि जानो मोनखो? बै माखासेफोरखौ गाज्रि थाज्रिनि खोथाफोरखौ बारहोदो। नों बुंबोनायफोरखौ 1 भोट 1 जबखौथ' होनो हाखाया, बेफोरखौ बारहोथ'दो। नैबे बुस्थुफ्रा माखासे सोलाय सोल'आ मानो जानो मोनखो? महम्मद बिन तुगलकनि टाइटेलखौ दाला सार, गियानि मुर्ख महम्मद बिन तुगलकनि टाइटेलखौ बर'आव बेबादि टाइटेल मोननाय गैखाथारा, बिदिखौ दाला, सोलाय सोल' बोथ्रा बिदिखौ खालामनायखौ जिबनाव सापर्ट दाहो। नांगौबा बिबाननिफ्राय ओंख्लायनानै ज' जानानै बर'जों बर' ज' इउपिपिएल बिपिएफ ज' जानानै गेले, इलेक्सन राज खालाम बिटिसिआव। बबे बिजेपि बे फेजेन्ट फैग्राया ज' जायोबा? दा ओंखायनो बेबादि सोलाय सोल' खुनु बे महम्मद बिन तुगलकनि टाइटेलखौ दाला, जारिमिनाव गैखाथारा। बोरैबा जारिमिनाव लिरफ्लांजाबाथाय आरो बे जारिमिना मालाबाबो बावा आरो बबेबा जाथायफोरखौ जारिमिना मालाबाबो निमाहाबो होआ। बेनिखायनो सार, दाबो समा दं, जथेस्थ' रोखोमनि सम दं, माखासे खामानिफोरखौ थख' मावलां। नोंथाङा जेबो मावथाराखै आं बेखौ बुङा, एसे एनैखौ मावदों, खिन्थु माखासे लस जानायखौ बांसिन नुनो मोनदों जे। दा नोंथांमोना मा होनो पाब्लिकफ्रा? बेजों लोगोसे उनाव आखाइफोराव इयाव सियारजों आंखौ बुदों बिथांमोना, गोरनायावबो आंनाव नांदों, बेयावबो नांदों। प्राइमारिनि मोनसेबो खोथाखौ दिनैहालागै खोनासङाखै। पिसिडिसिआव सासे चेयारमेना जोंनिया भाइरेल जादों। दा जों इखौ अलरेडि जोङो ब्लगाव प्राइमारिनि जानानै जोङो रिजलिउसन होदों बिथांनि मुङाव, बिथांखौ पिसिडिसिनिफ्राय दाननांगौ होननानै। दा सापर्टारफोराबो बिथांखौ बिबाननिफ्राय दानजानायखौ लुबैदों आरो लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनाबो सालायनायखौ मोजां मोनाखै लेखा बायदियैनो, बिथांमोनाबो प्राइमारिखौबो खावलायदों।
डिस्ट्रिक्टखौबो खावलायदों। नैबे मोनसे खोथायाबो बेनो जे UPPL निजों UPPL बुलायलायनाय बे जाथाया जादों जाहैबाय बाक्सा जिल्ला सालबारि UPPL एजन चेयारमेन आरो मेम्बार भार्सेस UPPL प्राइमारि प्रेसिडेन्ट महाजुद्ध जादों जाहैबाय আগত UPPL এই চেয়ারমেনত ভিডিঅ' ভাইৰাল হৈছিলে সেই কথাটো লৈ প্ৰাইমাৰীৰ সভাপতি ডাঙৰীয়া নিউজ লাইভত আহি পেলাই কিছুমান কথা কৈছে এই চেয়ারমেনত ভাইৰালৰ বিষয়ত আৰু এই চেয়ারমেন ভাইৰাল হোৱা চেয়ারমেনটো নালাগে বুলি কৈছিল এই কাৰণে চেয়ারমেনে কিছুমান মেম্বাৰছবিলাক লৈ এটেক কৰিছে প্ৰেচিডেণ্টৰ ওপৰত बेनो बिथांमोननि रायजो खुंनायाव मा खालि भाइराल ओरैया बांद्रायथारबाय नामारा हाले मबाइला आंनाबो जाया मबाइल बायनो आग्लायलाबायदों माखौलै मा खालि भाइराल फैसा गारलाबनाय जाथारै खामानिफ्राव बिनिफ्राय आरो बोरै भाइरालबो जायो साननो गोनां बाथ्राना बेजों लोगोसे बिथोरि माखासे बुस्थुफोरखौ बिथांमोना मिलायलायैनि थाखायनो होननांगौ ना गावजों गाव आइडिय'लजिफ्रा सोलायलायला मिलायलायला साननाय हनायफ्रा मिलायलायला ना जेनखागोन बादि साननानै ना सेल्फ रिलायन्स गावजों गावनि गेजेरावनो देरहाखागोना रोखा नंला साननानै लाखो नामाखै ओंखायनो जानला मोनला गावजों गाव बुलायनाय माबानाय निउस लाइभआव मिडियाफ्राव फैलागासिनो दं दे जायखिजाया व्यक्तिगत हिसाबै माखासे भुल थायो आरो पार्टी हिसाबै माखासे भुल थायो नाथाय आंनि बुंनाया बेल'नो जुदि मोनसे पार्टीया गभर्नमेन्ट दानानै सोरजोंबा रिमट कन्ट्रल बादि सालाय जानांगौबा आरो बे पार्टीया गभर्नमेन्टआव थानानै माखासे ओनसोलनि खहा गोनां खामानि मावनो गोनां जायोब्ला बेखौ नागारनानै UPPL BPF ज' जानानै BTCआव राज खालामबानो जाबाय आंनि रिक्वेस्टआ बेल'सै ना मा बुङो पाब्लिकफोर नोंथांमोना कमेन्ट हरदो स' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय मेंबायबो गुबुन दाबसिननिफ्राय फैनाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ